नोंथांनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा मोनसे गिदिर सान जे जोङो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंहा बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांदोंमोन। बे बिटिआर गोजोन गोरोबथाया दिनै फैयै फैयै ब्रैथि बोसोराव आगान सुरबाय। बे ब्रैथि बोसोराव आगान सुरनाय जे बिटिआर जे गोरोबथा बेखौ जोंहा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै बिटिआर सरकारनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो समस्तियाव नैबे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ फालिनांगौनि बिथोन होनायलाय जोङो 12 नं चिरांदुवार समस्तिनि जानानै जोंनि नैबे राइन' स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो फुंनि समावहाय जोङो फिरफिला उरायहोनाय आरो जोंहा गेदेमा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय लोगोसे जोंहा गोजोनखौ रंजानानै आरो मोनदांनानै जे जोंहा हानजा सुरनाय बे हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय। जोङो खोब गोजोननाय मोनदों जे जोंनि बिटिआर गोजोन गोरोबथाया जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जोथोनाव आरो भारतनि जा नखर मन्त्रि अमित शाहनि गोख्रों नाजानायाव आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्त्रि बिथांनि तत्वावधानाव आरो जोंनि जायफ्रा दिनै मोनसे समाव आन्दलन खालामदोंमोन जे जोङो आलादा नखर बिनायनि थाखाय जेरैबायदि सोमावसारदोंमोन बे सोमावसारग्रा हानजा जेरै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद दिनै जोंहा एनडिएफबि मोनब्रै फेक्सन आरो इउबिपिअनि जा दैदेनगिरिफोरनि गेजेरजों थांनाय बे गिदिर देरहासारनाय होननानै जों बुंनो हायो। आरो दिनैहाय बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गोबां दफाफोरखौ दिनै जोंनि बे सिगनेटरिस हानजाया जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै आसाम सरकार भारत सरकारखौ नारसिननानै गोबां दफाफोरखौ दिनै मावफुंनो हाबाय बेखौ जों मिजिं खालामो। आरो जों बे दफाफोरनि गेजेराव जोंहा सानजाहा जे सिमा बारायनाय बे बारायनाया निसय स्मार्ट बिटिआर ग्रिन बिटिआर दानायनि जे सिमां बे सिमाङा दिनै लासै लासै जाफैगासिनो दङ। आरो जों दिनै बुंगोन जोंहा बिटिआर एकर्डनि गेजेरजों जा एनडिएफबिनि जे जेंना बे जेंनाफ्रा निसय लासै लासै जोबबोगासिनो दङ। एनडिएफबिफोरनो जे एक्स ग्रेसिया होनायनि जे बाथ्रा बे बाथ्राफ्रा थांनाय समाव जाबाय आरो दिनैबो नैबे बिटिआर एकर्डनि सानजों दिनै 200 जा मुंख्लं बिथांमोननो बिटिआर सरकारनिफ्राय 5 लाख बिथांमोननो होनायनि थांखिया दिनै मावजागासिनो दङ। आसा खालामो जोङो फैबाय थानाय समाव जोङो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिआर सरकारनि गेजेरजों गोबां जोंनि गांनाय उखैनाय रायजो राजाफोरनि जे लुबैनाय जे हास्थायनाय जे सिमां मिजिं बेखौ जों निस्सय मोगथां महर होनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। आरो जों दिनै बुंनांगोन जों दिनै साबायखर जासिनांगोन 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो जों साबायखर जासिगोन आरो जोंनि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनो जों साबायखर जासिगोन आरो जोङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनोबो जोङो साबायखर जासिगोन। जोंनि सिगनेटरिस हानजा बिथांमोननि गोख्रों नाजानायनि गेजेरजों बे बिटिआर गोरोबथाया जानायनि थाखाय आं बिथांमोननोबो साबायखर जासिगोन। आसा खालामो जोंहा बिटिआर सरकारनि गेजेरजों दासिमाव गोबां माखासे फ्लेक्सिबल प्रग्राम लानानै दिनै बिटिआर सरकारा दिनै बेबादि मोजां मोनसे खुंथाय बेबादि खालामनायखौ जों मोन्दों। जाफुंसार मोनसे खुंथाय गुड गभर्नेन्स बे खुंथाया दिनै जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। आसा खालामो जोंनि गेजेराव आरो साबसिनै जोङो निस्सय जोङो खामानि मावनो हागोन रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाया निस्सय जाफुंसार जागोन बेखौ जों मिजिं खालामो। आरो फैबाय थानाय समाव जोंनि इउपिपिएलनि सरकार जे बिटिआर सरकार बे सरकारखौ जोङो 5 बोसोर 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर लांनायनि थाखाय मोनसे मिशन लानानै दिनै खामानि मावगासिनो दं। जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर'आ बेखिनि सिमांखौ लानानै दिनै मावगासिनो दङ। आं मिजिं खालामो जोङो फैबाय थानाय समाव निस्सय जोंनि बे थांखियारि नोजोरफ्रा निस्सय जाफुंसार जागोन आं बेखौ मिजिं खालामो। दिनैनि नैबे ब्रैथि बोसोर फालिथायजों लोब्बा लाखिनानै बिटिआर एकर्डनि माखासे दफाफ्रा बेसेबां जौखोन्दोसो मावफुंजादों होननानै नोंथाङा सानो? आंनि नोजोर आरो आंनि नुनायाव जोंनि गेदेरमाफोरनि जिखिनि खामानि मावनाय जिखिनि मिशन बे मिशनखौ नायोबा दिनैहाय जोङो 60निख्रुइ बांसिन दिनैहाय निस्सय बे जोंनि बिटिआर दफायाव थानाय जे दफाफोर बेखौ मावफुंनो हादों होननानै आं मिजिं खालामो। दा बेखायनो आं मिजिं खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों नारसिननांगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो भारतनि गिबि मन्त्रि जोंहा गाहाय मन्त्रि जा नरेन्द्र मदि बिथांखौ जों नारसिननांगोन नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों नारसिननांगोन। आरो बेखायनो जों लुबैदों जे फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर एकर्डखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय जे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव भारतनि गिबि मन्त्रि दानि गिबि मन्त्रि जाहा नरेन्द्र मदि बिथांखौ जोङो थामथि खेबनि थाखाय गिबि मन्त्रि जों खालामनो लुबैदों। आरो बे गिबि मन्त्रि जानायनि उनावहाय जोंनि इउपिपिएल दलनिफ्राय जाय बिजाथिखौ जोङो सायख'नानै जोङो एमपि खालामगोन बिथांनि नाजानायनि गेजेरजों पार्लामेन्टआव जोंहा माखासे बिल लाबोनांगौनि खोथा दङ। बे बिलखौ निस्सय नैबे जोंनि दोलोनि गेजेरजों मावफुंजागोन आं बेखौ मिजिं खालामो।